बैयो जाबाय कक'आ दंफां बेखौ जों चक्लेट दंफां होननानैबो मिथियो चक्लेट दंफां थारमाने बिनि जा प्रडाक्ट मोनो जों बेगरनिफ्राय गोरान बेगरनिफ्राय पाउडार मोनो बेजों जा बुस्थु बानायो बेखौ चक्लेट बुङो खिन्थु दा जोङो बेखौ दंफांखौनो चक्लेट होनसै बेयो मोनसे जोंनि हाजों मिलायनानै जलवायुजों गोरोबनाय आबाद बेखौ जोङो इन्टार क्रपिं हिसाबै मावनो हायो बे टेकनिकफोरखौ आङो निजेनो हारसिङै दिहुननाय जादों दा लोगोसे जोंहा मोनसे गोनांथार बाथ्रा दंबावो जे आपसाइकेल होननाय दा आपसाइकेल होनना बुङोब्ला जों वेस्ट मेटेरियल्सफोरनिफ्राय माने गारजा मुवाफोरनिफ्राय जों आपसाइकेलखौ बानायनाय जायो दा आपसाइकेला माबोरै खालामदों जे अन्थाइया बे जोंहा मोनसे बिराद माने हिउज एमाउन्ट अफ वेस्ट मेटेरियल्स जोंनि ओनसोलफोरावहाय गोबां माने अन्थाइ गोग्लैसोनानै गारनाय बेफोर थायो बा दङ दा बे अन्थाइफोरखौ जोङो जे महराव दंमोन बे महरनिफ्राय जों एसे इमप्रुभ खालामनानै बा बेखौ मडिफाइ खालामनानै चेन्ज खालामनानै जों मोनसे जोंनि नांगौआव बाहायजानायाव जों दिहुननाय बेनो जाहैदों आपसाइकेल दा गोबां मानसिफोर दङ गोबां होंगो दोंगो सुबुंनि बाना सुबुंनि गौमा दा जोङो सिङावहाय हाबलांनोसै जोङो मा नुयो सिङाव हाबना नायनोसै दा नोंथांमोनाबो नायलांबानो थाबानो जाबाय दा जोङो नै गोबां गारि मथर पार्किं जोब एकदमबारे थाबायनोनो लामाखौनो मोना साउन्ड इक' जायो गोबां दावराव सिङावहाय बेनिखायनो आङो साउन्डखौहाय मुट खालामना होदों दा नै गोबां होंगो दोंगो मानसि दा टिकेट लायनो थांनोसै जोङो काउन्टारावहाय टिकेट काउन्टाराव दा नै टिकेट काउन्टार हरग्रा नैबे गांसेयावहाय 20 थाखा लायो दा जोङो टिकेटखौ लाखांबाय दा नै लाइन जालायलायनांगौ हाबनांगौआ एन्ट्रि जानांगौहाय गोबां लाइन जानांगौ आरोखि गोलावथार लाइना दा जोङो सिङावहाय हाबबाय दा नोंथांमोना बे एगजिबिसन सिंनि भिउखौहाय नायदो माबायदि नुयो जोङो एगजिबिसन सिङावहाय फैबाय दा नैबे बर' थुनलाइ आफादनि दा बेवहाय गोबां रोखोमनि लेखा बिजाब मोननाय जायो दा बेवहाय जोङो मा बिजाबफोर मोननाय जायो जों नायना लानि दा नै दतमा बड'फा 52थि बोसोरसालि जथुम्मानि बे पाब्लिस खालामनाय बे गोदानै बानायनाय लेखा बियो दा गोबां रोखोमनि बेवहाय लेखा मोननो हागोन दा बेवहाय गोबां रोखोमनि लेखा दङ नै नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय नै गोबां रोखोमनि बेवहाय लेखा दङ दा बे बर' थुनलाइ आफादनि बेयो लाबोनाय बेवहाय दिन्थिफुंनाय जादों दा नोंथांमोना नुनो मोनदों बायदि रोखोमनि बेवहाय बिजाब लेखा मोननाय जायो दा नोंथांमोननो गोनांथि जायोब्ला बेवहाय फैनानै नोंथांमोना लांफैनो हागोन दा नै गिबि भारतनि जारिमिन बेफोरखौ मोनगोन नोंथांमोना नायना लादो बेफोरनो नैबेहाय NL पाब्लिकेसननि दा जोङो बड' साहित्य सभानि बर' थुनलाइ आफादनि बिजाब बाख्रि दिहुनथाइनिखौ जोङो नायखांबाय नैबे गायत्रि प्रकाशननि दा गोबां रोखोमनि बेवहाय दङ नोंथांमोना नायनानै लादो A few moments later. A few moments later. दा नैबे बेनारावहाय नोंथांमोना नुनो मोनदों मिसेस थुलुंगा उड क्राफ्ट सेन्टार दा बेवहाय हेन्दमेड गोजाजोब गासैबो दंफांनि बिनिफ्राय जोंहा अन्थाइनि बानायनाय माखासे मानसि बानायनाय हेन्दक्राफ्ट बे गासिबो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों नै
दा बिथाङानो जोंहा जलेस्वर ब्रह्म काजिगाव पर्बत जरानि। दा जोङो बिथांनि सोमोन्दै सोंना लानि। दा सारा बेनि सोमोन्दै मा बुंनो सानो रायजो राजाफोरनि सिगाङाव फंनैसो फोरमायहरबानो जाबाय। खुलुमबाय। दा ओमफ्राय जेनाखि आंनि प्रडाक्ट्स एबा दिहुनथाइफोरखौ लानानै फैदों बे माबायावहाय एक्सिबिसनावहाय डिसप्ले खालामदों। बे जाहैबाय बेहाय आङो माखासे धोरोम जोंनि बे हिन्दुजों धर्म थानाय बा सोमोन्दो थानाय जेनाखि जोंहा अन्थाइनि मुसुखाफोर बे मुसुखाफोरखौ लाबोनाय जादों। बेहाय बाबा शिबनि शिबलिंग दङ आरो लोगोसे जोंहा गुबुन गुबुन जेनाखि मोदाय मोदायजो जायफोर बाहाय दङ। आंहा बे दाब्लां लावसें महरनि अन्थाइ गुफुर बा अन्थाइ गोसोम गुबुन गाबनि दङ। बेवहाय आइ बिमा सरस्वती आरो आफा ब्रह्मानि थाखाय बेखौ बानायनाय जादों। लोगोसे नैबेहाय दुलुर दुलुर दावदै महरनि जे अन्थाइ बे आइ बिमा लक्ष्मी आरो आफा बिष्णुनि थाखाय बेखौ बानायनाय जादों। आरो लोगोसे नैबे गोलाव गोलाव लावसें लावसेंखौ थारमाने जिखुनु जोङो इसोर सिबिग्रा थानसालि बा मन्दिर टेम्पोल बेवहाय बाथौ बा गुबुन जोङो गुबुन गुबुन देब देबि बा आइ आफामोननि मुङै बेखौ जाय जेखौ माने सिबियो बिनि मुङावहाय बेखौ दोननो हायो। आरो बेयो आंनि गोसो जानानै दिहुननाय नङा। बेखौ गोदो गोदाय जाय समाव इसोरफ्रा गावसोरनो स्वयं बे जिनिसखौ सोरजिलांखादोंमोन। बे महर बे गाब बेफोरखौहाय दा बेफोरखौ आङो अन्थाइनि दाननानै थांखानाय समफोरनि गोदानै माने सुबुंफोरनो मिथिहोफिननो थाखाय बानायनाय जादों। लोगोसे बेवहाय आङो अन्थाइजोंनो बानायनाय गुबुन गुबुन जे डेक'रेसनेल प्रडाक्ट्स एबा साजायग्रा अन्थाइनिजों बेवहाय नाव दङ बा टेबोल पेपार वाइटफोर दङ आरो बेवहाय जाहाजफोर दङ। बेवहाय जेरैखि टेक्न'लजिनि बाथ्रा बे जों मिथिगौ जे टेक्न'लजिनि मुगा बे टेक्न'लजियावहाय बे अन्थाइफोरखौ दाननाय आरो अन्थाइफोरखौ जे नावखौ महर लाबोनाय बे जेनाखि टेकनिक बे टेकनिकफोरखौ आङो निजेनो हारसिङै दिहुननाय जादों आरो। दा लोगोसे जोंहा मोनसे गोनांथार बाथ्रा दंबावो जे आपसाइकेल होननाय। दा आपसाइकेल होनना बुङोब्ला जों वेस्ट मेटेरियेल्सफोरनिफ्राय माने गारजा मुवाफोरनिफ्राय जों आपसाइकेलखौ बानायनाय जायो। दा आपसाइकेला माबोरै खालामदों जे अन्थाइया बे जोंहा मोनसे बिराद माने हिउज एमाउन्ट अफ वेस्ट मेटेरियेल्स जोंनि ओनसोलफोरावहाय गोबां माने अन्थाइ गोग्लैसोनानै गारनाय बेफोर थायो बा दङ। दा बे अन्थाइफोरखौ जोङो जे महराव दंमोन बे महरनिफ्राय जों एसे इमप्रुभ खालामनानै बा बेखौ मडिफाइ खालामनानै चेन्ज खालामनानै जों मोनसे जोंनि नांगौआव बाहायजानायाव जों दिहुननाय बेनो जाहैदों आपसाइकेल। बे हिसाबैबो आं बेखौ बायनानै लाबोनाय जादों। माखासे डेक'रेसनेल प्रडाक्ट्स एबा साजायग्रा माबाफोर दङ दिहुनथाइफोर दङ। नैबे गोसोम गोसोम जायखौ नुदों बे जाहैबाय दंफांनि रोदा। दंफांनि रोदाखौ जों सरासनस्रायै जेबो खामानियाव बाहाया। नाथाय जोङो मिथिगौ जे वेस्ट मेटेरियेल्सफोरखौ जोङो माबोरैहाय माबा खालामनो हायो माबा मोनसे जोङो बाहायजाफिननाय खालामनो हायो। बे हिसाबै मोनसे जोंहा प्रसेस दङ आपसाइकेल होननाय। दा बे आपसाइकेल होननाय प्रसेसै आङो बे गारजा मुवाफोर जेरै जों बे औवानि मुरा दंफांनि रोदा बैफोरखौहाय आङो बोखांनानै बिसोरखौ गुबुन गुबुन महरावहाय माबा खालामनानै फिनिसिं खालामनानैहाय बेखौ जोंनि खामानियाव बाहायजानाय खालामदों। जेरैहाय गोबां गुबुन गुबुन महरनि डिजाइन थाबाय डिजाइन महर जाहैबाय आरो बाहाय फुलदानिफोर दङ गुबुन गुबुन महरनि बेफोरखौहाय जोङो मिथिंगायाव नुजोबनाय गासिबो मिथिंगायावनो मोननाय। दा बेखौ जोङो वेस्ट मेटेरियेल्सनिफ्राय जों आपसाइकेल खालामनाय मोनसे बेबस्था। आरो लोगोसे नैबे दाउसिन दाउलाफोरनि जेनाखि मुसुखाफोर गुबुन गुबुन दाउसिन दाउलानि बाथ्रा दं। दा बे जाहैबाय जोंना जों मिथिगौ जे दानि बे थासारियाव जोङो मा अलखदजों बा प्रब्लेमजों मोगा मोगि जानानै दंगासिनो दं। दा बुंनो थाङोब्ला जेरै जोङो फार्स्टआवनो बुंनांगोन ग्लबेल वार्मिंनि बाथ्राखौ आरो क्लाइमेट चेन्जनि बाथ्राखौ। दा क्लाइमेट चेन्जआ मानो जादों ग्लबेल वार्मिंआ मानो जादों दा बेवहाय जोङो थोंजोङै बुंनांगोन जे जोंनि अरनबारिखौ फोजोबस्रांनाय। बे अरनबारिखौ फोजोबस्रांनाय जाहोनावनो बे जिनिसा जागासिनो दं। दानिया लोगोसे मेन खोथा जाहैदों अरनबारि जोबस्रांलांनाय लोगो लोगो जोंना बुहुम बिखायाव दुंखावनाया बारायनाय लोगो लोगो बेजों लोगोसेनो जोंना बे बुहुम बिखायाव गुबुन गुबुन ओनसोलफोराव गुबुन गुबुन थासारियाव थानाय जिबफोर बे जिबफ्राबो जोबस्रांलांगासिनो दङ। दा बेनि गेजेराव मेइनलि आं मोनसे प्रजेक्टखौ खालामदों वाइल्ड लाइफनि गेजेरावहाय बार्डस डिफारेन्ट स्पिसिस अफ बार्डस गुबुन गुबुन हारिनि दाउसिन दाउलाफोर जाय दाउसिन दाउलाफोरखौ जों गोबाव समनिफ्रायनो नुनो मोनदों जे मिथिंगा सोलायनायजों लोगोसे जोबस्रांलांनायजों लोगोसे बै गुबुन गुबुन हारिनि दाउसिन दाउलाफ्राबो जोबस्रांलांगासिनो दङ। बेनिखायनो बे दाउसिन दाउलाफ्रा लासै लासै जोबस्रांलांनायखौ जोङो माने गुबुन माने इयुन समाव फैबाय थानाय इयुन जोलैफोरनो जे दिन्थिनो थाखाय नेरसोन महरै बेखौ लाखिनाय जादों। बेनिखायनो इयुन जोलैफोरनो बे गियानखौ होनो थाखाय बा बैफोर दाउसिन दाउलाफ्रा जोंनि ओनसोलफ्राव दङ हिसाबै बा दङमोन होननानै फोरमायथिनो थाखाय बेफोरखौहाय मोनसे प्रिजार्भेसननि थाखाय बानायनाय जादों। दा जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय रायजो राजाफोरनो सारा एक्सप्लेन खालामना फोरमायना होनायनि थाखाय। दा नैबे एग्रिकालसार डिपार्टमेन्टनि दा बेवहाय गोबां रोखोमनि मैगं थाइगं बेवहाय दिन्थिफुंनाय जादों एग्जिबिसनावहाय। दा नोंथांमोना नायनो हागोन बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोना गोथां मैगं थाइगं बेवहाय गोबां रोखोमनि मैगं थाइगं दं।
दा बे एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौ लाबोनानै बेवहाय दिन्थिफुंसालियावहाय बेवहाय श' खालामनाय जादों। दा बेवहायनो गोबां रोखोमनि मैगं थाइगं दं। दा बेवहाय गासैबो एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय लाबोनाय बे गासैबो नोंथांमोना बेवहाय गोथां बायदि बायदि रोखोमनि मैगं थाइगं नोंथांमोना नुनो मोनदों। दा बेवहाय गोबां रोखोमनि बेवहाय मैगं थाइगं दं। दा बेवहाय दिन्थिफुंसालियावहाय एगजिबिसनाव श' खालामनाय जादों। दा जोङो बेनि सोमोन्दै फंनैसो खोथा सोंना लानि सारनिफ्राय। दा सारनिफ्राय नोंथांमोना मिथिनो मोनगोन। फार्मारफोरखौहाय जों माबा होनो जानायहरदों जोंनि बे माबायावहाय बे एगजिबिसनावहाय बेगर बुस्थु दिन्थिफुंनाय जागोन। दिन्थिफुंनायावहाय फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज होगोन। क्वालिटिजों लोगोसे प्रडाक्सनखौ नायगोन, ओमफ्राय साइज क्वालिटि प्रडाक्सन बेफोरखौ नायनानै फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज ओमफ्राय गासिबो आलादा आलादा केटागरि दङ। केटागरि जेनेबा बैसोरो हा सिङाव थांग्रा, हा सिङाव थांग्रा जेनेबा फिथाइ थायग्रा जाराव गोलैयो, गोखै जाराव गोखै जाद फ्रुइट्स आरो गोदै जाद फ्रुइट जाहैबाय। गेजेरावहाय दाथ' खान्थाल गोदै जाद गैया नालाय गोदै जाद सालेद खान्थाल बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गासिबो फार्मारफोरनिसो बुस्थुआ गासिबो साफा साफा जाय होफैदों दा दिन्थिफुंसालियाव दिन्थिनो थाखायल' जाय जिखौ होफैदों बेखौ लाखिदों, ओमफ्राय लेभेल सिथाबदों। गावबागाव नाम थाजोब्बाय। नाम होआखै, नाम होयोबा नामजोंहाय मानसिफ्रा जाज खालामनो हागौ होननानै कडिं बाहायदों। कड होनानैहाय कडजोंसो सेलेक्सन खालामदों। बेहाय सोर मोनदों सोर मोनाखै नामजों गैया आरो कडजोंसो दङ। ओमफ्राय बे कडआ बे रेजिस्टाराव रेजिस्टार नालाय कडजों मिलायनानै जाहैबाय। गोथां बेफोरखौ नुनानै मानसिफ्रा एसे आबादारिफ्रा माबा फैथों होननानै उत्साह जाथों, जागृति जाथों होननानै आरो बैखौ नायनो हागोन। बेबायदि दानि टेक्न'लजिथ' नङा, दानि बे आथिखालनि दिनावहाय मा बोथोरखौ जों नेनानै थानो हाला। अखानि भरसायाव जाबाय थायोमोन, नङा होमबा? ओमफ्राय सलार बेखौ 80% साबसिडि मोनो आरो फार्मारा सोरबा नांगौबा एग्रिकालसार डिपार्टमेन्टआव थांनानैहाय जगाजग लानानै बेखौहाय माबानानै लानो हागोन आरो 80% साबसिडि। ओमफ्राय दा बुंनो थाङोबा दाख्लै बावैसो जों इउटुबफ्राव नुलाबायदोंमोन, नङा होमबा? बबेबा जायगायाव दै रानबाय, दैखौ रानबाय। गुबै जाहोना मा होनदों? दैनि लेभेला बिराद गाहायाव थांबाय। ओमफ्राय प्रडाक्ट बा माखासे जों खेथि खालामोबाबो रानस्राव जायो, दैखौ मोनहैजोबा माखासे बिफांफ्रा आबादफ्रा दैनि लेभेला गाहायाव थांनायनि जाहोनाव। बेनि थाखाय जोङो दा मोनफ्रोमबो जायगायाव आरो इरिगेसननि केनेलफोरबो गैजोबा। साफ्रोमबो माबाया बे केनेलजों भरसा खालामनानैहाय बेनि सायावहाय सोनारनानै जोङो आबादखौ मावनो हाया। बेनि थाखाय जायनाखि बिराद आग्रहि गोनां खेथि आबादारिफोर बिसोरो बेबायदि सुबिदाखौ लानानै सलार बहायनानै बे जेब्लानो गोसो अब्लानो दैखौहाय मोनबाय। मा बोथोरावहाय मा आबाद मावनो दैज्लां मेसें एनि टाइम गाव अराय सम गावनो नांगौ समाव बाहायनो हाबाय आरो। गोदो आबादनि थाखाय मा आबाद होयोबा आबादफ्रावहाय दै जगान खालामनायनि माखासे पाइप बेबस्थाबो दङ, नायनो हागोन। माखासे पाइपफोरा होनाय दङ। जुदि जों दैखौ ओरैनो जाम्फै जावनानै हगार हरोबा दैया बे जाम्फैजों थाङै थाङै जोंनो नांगौसिमहालागैयावनो माखासे बिराद खहा जालाङो, नङा होमबा? खहा जालाङो। दा दैनि खहा दैखौबोथ' बुङो, दैखौहाय जोङो माबा रेसपेक्ट खालामनांगौ, माबा सनमान होनांगौ। दैखौहाय जोङो मा होनो बेखौ बासायनो माबानांगौ। एसेल' दैजोंनो जोङो आबाद मावनो हायो। जेरैखि माखासे पाइप दङ, ड्रिप इरिगेसन सिस्टेम दङ। कफिफोरखौहाय लाइनाव गायोब्ला जिखुनु माबाफोरखौ लाइनाव गायोबा बे पाइपखौहाय बैजोंहाय ड्रिप होनानै मोनसे बिफांनो सानसेयावहाय बिफां दै नांगौ। बेनि टेक्न'लजिजों बानायखानाय ड्रिप इरिगेसन दङ बेवहाय। ओमफ्राय दंबावो स्प्रिंकलार, माने गोजौजों सारनाय आरो बै साहा बागानावदि एखमबा नुलाबायना सारनाय स्प्रिंकलार सिस्टेम। बेखौहाय जोङो माबाफ्राव बाहायनो हायो, बेसर आबादफ्राव बाहायनो स्प्रिंकलार बै गोजौआव नुगोन आरो हगारनानै होयोबा गावनो प्रेसार नारथायनानै बे अखा हानाय बायदि गोलैगोन आरो। नालेंखर गय, गयाबो बे आलदा आलदा जातनि दं नामा? आलदा आलदाथ' जात थायो, खिन्थु बाहाय बे जोंनि लकेलनिआनो। माने बाहाय बुंनो थाङोबा मोनसे बेदायाव नायदो नोङो बेसेबां फिथाइ थायो, फिथाइनि हिसाबाव फांसे बिफाङाव जुदि आरो साइजआबो माने बिराद मोजां साइज आरो बे साइजआबो मैखुन हारिनि। A few moments later. दा नैबे जाहैबाय जोंहा कक'आ सेपलिं चक्लेट बानायग्रा बिफांनो। दा जोङो सारनावहाय सोंनानै लानि बिनि सोमोन्दैहाय।
जाबाय कक'आ दंफां बेखौ जों चक्लेट दंफां होननानैबो मिथियो चक्लेट दंफां थारमाने बिनि जा प्रडाक्ट मोनो जों बेगरनिफ्राय गोरान बेगरनिफ्राय प्रडाक्ट मोनो बेजों जा बुस्थु बानायो बेखौ चक्लेट बुङो खिन्थु दा जोङो बेखौ दंफांखौनो चक्लेट होनसै बेयो मोनसे जोंनि हाजों मिलायनानै जलवायुजों गोरोबनाय आबाद बेखौ जोङो इन्टारक्रपिं हिसाबै मावनो हायो इन्टारक्रपिं माने गय दंफां नारेंखल बा वेलकामनि गेजेर गेजेर बे दंफांखौ जों गायनानै इनकाम खालामनो हायो आरो बे दंफाङा 2 बोसोरनिफ्राय थायो जोंनियाव थाइजेनो आरो खिन्थु होमबाबो नोंथांमोना आरोबा 4निफ्राय 5 बोसोर टाइम लागोन आरो देरनो थाखाय ना प्रडाक्ट बे फिथाइ थायनो थाखाय खय बोसोर नांगौ 4-5 बोसोर नाङा 2 बोसोराव मोनगोन 2 बोसोरावनो खिन्थु होमब्लाबो दंफाङा बिफोरानो मोजां थायनो थाखाय 4-5 बोसोर नांगोन 4-5 बोसोर नैबेनो जाहैबाय कक'आ बिफांनि फिथाइया बे चक्लेट फिथाइ जाहैबाय बे कक'आ फिथाइ बेनिफ्राय बेगर जाहैबाय नैबेयो ओमफ्राय नैबे मिक्सार खालामनाय गुन्दै गुरा खालामनाय मेसिनजोंहाय दा बिदि खालामनानै चकलेट दिहुननाय जायो दा चक्लेटफोरा नै उन्दैफोर जाग्रा डेयरी मिल्क काडबुरि दा गोबां रोखोमनि चक्लेट उन्दैफोर जाग्रा बानायनाय जायो दा बेवहायनो नोंथांमोना नुनो मोन्दों गोबां रोखोमनि बेहाय कक' प्रडाक्टसफोर दङ दा नोंथांमोना बेवहाय नायना लादो जुदि मोजां फुलि नांगौबा आंजों जगाजग खालाम आंनि बै जाबाय आंनि नाम्बार बे जोंनि जायगायावबो जागोन ना आरामसे जायो बेयावबो जाखायो दा बे लकेल चक्लेट भिलेज हिसाबै मिथिजानाय नर्थ इस्टआवनो चक्लेट भिलेज चक्लेट भिलेज गभर्नमेन्ट रिकगनाइज मोनसेल' दङ दा बे आंनि गामि आं बेनिफ्राय फैनाय आरो मा गामि होनदोंमोन मासपारा बुङो गवालपारानि गवालपारा खिन्थु रेभिनिउ भिलेजखौ चक्लेट भिलेज लादों कासारिपारा चक्लेट भिलेज ओमफ्राय दा बेखौ अर्डार होबा आंजों जगाजग खालामनो हागोन आंनि नाम्बारखौ लानो हायो आं लिंकआव होगोन दा हम डिलिभारिबो होनदों नामा नोंथाङा हम डिलिभारिबो आरो मोनसे खोथा आं बुंनो सानदों नोंथांमोननि बेयावनो थारमाने दा बे चक्लेटआ बिराद मोजां पपुलार जानायनि थाखाय नोंथांमोननि बे एरियायाव माखासे बिफां मोनसे मा खालामदों दा गोरलै दंफांनिफ्राय फुलि बानायनाय आराम्भ खालामदों जे नोंथांमोना बेखौ एसे नोजोर होयो जाय दंफाङा बोराय दंफां बेनिफ्रायसो फुलि बानायनायखौ गायनांगौ आरो नङाबा उनाव थाहैयाबा जोंहा टाइमजों लोगोसे थाखा फैसाबो लस जागोन बिराद मोजां बिबुंथि नोंथांमोना जेरावखि गाया मानो गायनिफ्रायसो फुलि लाया मानो नोंथांमोना माने मिटुर जानाय दंफांनि फुलिखौसो लानांगौ बेखौ आं नोंथांमोनखौ खावलायो बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनाव होदों आङो नोंथांमोना सोरबाफोर नांगौब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन बिथांजोंहाय लोगोफोर भिडिअखौ एसेखिनियाव फोजोब्बाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामदो आरो हाजासे चेनेलखौ सापर्ट खालामदो साबस्क्राइब खालामदो